बिफांनि बिलाइयाव गोरलै बिलाइ रोदोमबाय मिथिंगा बिखाया सोमखोर समायना महर लाबाय दाउ खौवौआबो गाबनो हमबाय बारदै सिख्लायाबो मोसाबोबाय हनै आरो बर' गामियाव खाम दामै दामै सिफुं सुयै सुयै बारदै सिख्लाया मोसानो हनै थाग थियारि जादों बैसागु बोथोर सफैनायखाय जोङो बे समाव दंफैयो मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय निस मुगलबेसा गामियाव आरो बे गामियावहाय दिनैहाय मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि हाबाफारि लानानै हारिमु मावबादा खुंदों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हारिमु मावबादा बिथांमोना दिनैहाय निस मुगलबेसा गामियावहाय दिनै गिबि खेब बे हाबाफारिखौ लादों आरो बे समावहाय जों मिथिनो थाखाय नाजागोन मोदैबारि दख'रा एबसुनि आफादगिरि बिथांनिफ्राय बे समावहाय मा बुंगोन नोंथाङा गिबियावनो जोङो रिपाब्लिक निउसनि गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायनो सानदों मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि दा बेनि जोहै दिनै जोङो बेवहाय आरिमुआरि जे मावबादा दा बेखौ जोङो दिनैनिफ्राय बेखेवजेनदों दा जोङो बयबो मिथिगौ जे मोनसे हारिखौ सिनायोब्ला जोंनि हारिमुनि गेजेरजों जोङो सिनायो दा बे हारिमुखौ जोङो जोंनि गामि ओनसोलफोराव दा गोदो गोदाय जेफोर जोङो दोरोङारि जेफोर मोसानाय बा मागिनाय गुबुन गुबुन बेबायदि जे मोसानाय बेफोरबायदि हाबाफारि आवगाय गोदो गोदाय लाबोबाय थायोमोन दा बेफोरखौ आथिखालाव जोंनि गामि ओनसोलाव जोङो नुनो मोनला बा बेयो समनि थासारि बा माने दायो आथिखालाव बै मोसानाय दामनाय देनाय बेफोरबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव बे गोमालांनायखौ जोङो नुनो मोनदों दा बेखायनो बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि दा बेनि गेजेरजों जोङो दिनै बेवहाय हारिमुनि जि मावबादा बेखौ मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2 एप्रिलनिफ्राय लानानै जोङो 15 एप्रिलसिम बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो जोङो बे हाबाफारिखौ जोङो गामि गामि लेभेलाव जों बे हाबाफारिखौ लांनो नाजादों आरो मेन गुबै थांखिया बेनो जोङो जाहाथे जोंनि जि हारिमु जोंनि जि कालचार बा जोंनि जि ट्रेडिशनेल बेखौ जाहाथे जोङो माने फैबाय थानाय जि इयुन जेनेरेसन बा उन्दै उन्दै गथ' खुदिया लाइमोनफोरनो जाहाथे जोंनि बर'नि जि माने दोरोङारि हारिमु जाहाथे जोङो बेखौ मिथिहोनो हायो बा बिथांमोनखौ जोङो बे मावबादाफोरनि गेजेरजों जाहाथे जोंनि हारिमुखौ जोङो जाहाथे हमथाना लाखिनो हायो बा जोङो उन्दै उन्दै जेफोर लाइमोन खुदिया दङ दा बिथांमोनखौ जोङो जोंनि बर'नि जि हारिमु बै हारिमुनि जि कनसेप्ट बेखौ जोङो होनो थाखाय नाजादों दा जोङो दिनै बे निस मुगलबेसा गामिनि जि मोनसे बिष्णु राभा पुद्रिपराल क्लाब बे क्लाबावहाय जोङो बेखौ दिनै लादों आरो बेवहाय गामिनि गासैबो लाइमोन खुदिया सिख्ला फंबाय बिनानावमोना बेवहाय बाहागो लाफैदों आरो जोङो मिजिंथिदों जे बे मावबादानि गेजेरजों बे हारिमु मावबादानि गेजेरजों निस्सय नैबे गामियावबो हारिमुनि सायाव मोनसे जावरिखांनाय फैगोन आरो बे हारिमु मावबादानि गेजेरजोंनो जोंनि जे बर' माहारिनि मोनसे माने धोनि बा जोंनि जि मोनसे गोख्रों मोनसे जोंनि जि हारिमु बे हारिमुखौ एसेब्लाबो हमथानानै बा फोजौनो आरो फेहेरनायाव हेफाजाब होगोन होननानै जोङो मिजिंथिदों बे समावहाय जोङो दानि बे टेक्न'लजि मुगायाव जोङो ओरैबायदि माखासे नुथाय जों नुबोगासिनो दङ जे आथिखालाव लाइमोनफोरखौहाय माने बिखेखे लाइमोन इयुथ सेंग्राफ्रा बांसिनलि बे हाबायाव माने लोब्बा गैलिया दा बेनि बेलायावहाय नोंथाङा मा बुंगोन थारैनो दा आथिखाल मुगायाव बा दिनैनि जि टेक्न'लजि मुगायाव जोंनि जि बर'नि दोरोङारि जि हारिमु दा बेखौ जोंनि जि आथिखालनि लाइमोनफोरा बेखौ जेरैबायदि अनसायना लानांगौमोन जेरैबायदि बोजबनानै लानांगौमोन दा बेखौ जोङो बे थासारिखौ जोङो नुनो मोनाखै दा दिनै जोंनि लाइमोनफोरा दिनै मबाइल बा गुबुन गुबुन बेबायदि माने गुबुन माने बिथिङावसो दिनै माने गोसो होनायखौ जोङो नुसै बा जोंनि जे हारिमुखौ फोथांना लाखिनो बा जोङो बेखौ फेहेरनो थाखाय दिनैनि लाइमोनफोरा बेखौ माने फोथांना लाखिनो बा बेनि सायाव माने गोसो होनायखौ जोङो नुनो मोनाखै दा बेखायनो जोङो
बेखौनो दिनै गोसो होनानै बा नोजोर होनानै जोङो मोदैबारि दख'रा एबसुआ दिनै थांखि लादों जे जोङो मोनफ्रोमबो गामियाव जाहाथे जोंनि हारिमुखौ माने जोंनि लाइमोनफोरनो जोंनि इयुथफोरनो जाहाथे जोङो बिथांमोनखौ जाहाथे जोङो बेफोरबायदि हारिमु मावबादानि गेजेरजों जाहाथे जोङो बिथांमोननो माने बे नलेजखौ बा बे हारिमुनि जि माने गोसो बेखौ जाहाथे जोङो लाबोनो हायो बा बिथांमोनखौ जोङो हारिमुनि बागै जाहाथे जोङो मिथिहोनो हायो बा जोंनि हारिमुनि सायाव जे बिथांमोननो मोनसे प्रपार जोङो बिथांमोननो नलेज जाहाथे होनो हायो दा बिनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदि हाबाफारिखौ आरोबाव जोङो आनसलिक लेभेलाव बेबायदि आरोबाव जों मोजां बेखौ जोङो खालामनो नाजागोन दिनै जोङो गामि गामि लादों बेखौ जोङो फैगौ समाव बेखौ आरो आनसलिक भित्तियाव बा बेखौ आरो गुबुन मोनसे माने बेबायदि आधुनिक मोनसे माने मडेलजों जोङो लानो थाखाय जोङो नाजागोन जोंनि माने थांखिया बेनो साबायखर थाबाय नोंथांनिसिम बे समावहाय जोङो गामि आफादनि बिथां दैदेनगिरि दङ जों बिथांमोननिफ्राय फंनैसो मिथिनो नाजागोन नोंथांमोननि गामियावहाय मोदैबारि दख'रा एबसुआ बेबायदि हाबाफारि लादों नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन मोदैबारि दख'रा एबसुनि बिथांमोनखौ बहुद साबायखर खालामबाय आं दिनै बेबायदि थांखि लानाय मोना जोबोर मोजां मोनदों गामिनिफ्राय गासैखौबो जों साबायखर बावहरदों बेखायनो आं बेसे गोलाव बुंला बहुद मोजां मोनदों आरो नोंथांमोननि गामियावहाय बेबायदि सिगाङाव मोसानाय बा बेबायदि हाबाफारि लायोमोन नालाय सिगाङाव दंमोन सिगाङाव थानायाव जोंनि सिगांनि जा मोसागिरिफोरा साफा साफा बिया जालांबाय हाबा जालांबाय ओंखायनो दायो गोदान गोदान फैबाय थानायफोरखौ बिदि मावबादा लानायाव आं जोबोर गोजोननाय मोनबाय आंनि बुंनाया एसेनोसै थेंक इउ थाबाय साबायखर थाबाय बिथां आदानिसिम बिथांमोना फोरमायदों बिथांमोना जोबोर गोजोननाय मोनदों आरो दख'रा एबसुखौ बिथांमोना हाजासे साबायखर होदों बेफोरबायदि हाबाफारि लानायनि थाखाय थ' बे समावहाय केमेरा पार्सन बिथांखौ आङो मोसाबाय थानाय बा बे हाबाफारिनि नुथायखौहाय दिन्थिनो थाखाय फोरमायगोन बिथाङा केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगोन गासैबो मोसाबाय थानाय बा तालिम होनायनि जा हाबाफारि बेखौहाय केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ आरो मोनसे आखाइखौ फाफ्लि जराजों गोजौ फारसे हरोब्ला बेखौ बुंनाय जायो देब दायो आगदा देब बे देबखौनो मोखां फारसे लाङोब्ला बेखौ बुंनाय जायो देब मोखां केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो फारि फारियै दिन्थिगासिनो दङ बे समावहाय फोरोंनाय जा मोनसे हाबाफारि बेखौहाय केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ बे समावहाय जोङो नुनो मोन्दों बे हाबाफारियावहाय निस मुगल बेसाद गामिनि बिहामजो हानजानिफ्राय लानानै उन्दै उन्दै खुदिया बिनानाव बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों जोङो नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि गामिनिफ्रायबो दख'रा एबसुखौ रोजासे साबायखर बावहरदों बिथांमोना